Coordination Committee for BTR Accord Implementation of XNDP निफ्राय आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों। बे जाथाया दुखुनांथाव। निउसनि गेजेरजों टिभि चेनेलनि गेजेरजों दाखालि 10 तारिखाव मोनसे दुखुगोनां जाथाय रादाब ओंखारदों। बेनो जाबाय सेन्ट्रेल जेलाव थाबाय थानाय एनडिपिनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला बिथांनाव बुहुमनाङै गिख्रंथाव कभिड बेमारा सन्देरदों होननाय बाथ्राया दुखुनांथाव। बेजों लोगोसे गुवाहाटीयाव थानाय दिनै जायफोर जांख्रिथायारि लोगोफोर दाबो बिथांमोनाबो 11 जन बिथांमोनावबो दिनै कभिड बेमारा हाबदों। गासै 19 जन होननानै खबर मोनदों। बियो दुखुनांथाव आरो बेबादि सेन्ट्रेल जेलावबो बेबादि मोनसे गिलु बालु कभिड बेमारा जुदि साग्लोबबायबा बेवहाय थानाय मानसिफोरनि जिबननि खुनु रैखाथि गैया। जों मिथियो, आंबो सासे गोबां खेब जेलाव थाबाय थानाय सासे सुबुं हिसाबै जेलनि कन्डिशना जेलनि थासारिया माबादि बेखौ आं मिथियो। बेवहाय सेन्ट्रेल जेलानो जा डिस्ट्रिक्ट जेलानो जा नांगौनिफ्राय बारा दिनै इनमेट्सफोरखौ सोनानै दोननाय जायो। बेवहाय खुनु मोनसे कन्ट्रल आरो बे कभिड बेमार जेराव बुंदों ससियेल डिस्टेन्सिंनि बाथ्रा खुनु दिना जानो हाया। सासे वार्डआव सासे दिनै सासे पुलिस दोननानै गार्ड दोननानै ससियेल डिस्टेन्सिंनि बाथ्रा बेखौ मालाबाबो फोलोमनो हाया। गतिके जोङो बेबादि मोनसे गिलु बालु थासारिनिफ्राय बासायनोब्ला बेवहाय थानाय इनमेट्सफोरखौ आरो स्पेसियेलि जिहेतु दिनै मोनसे बर'फोरनि मोनसे सुक्ति जालांबाय थांनाय जानुवारि 27 तारिखाव बे हिसाबै मोनसे सान्थि सुक्ति जानायनि उनाव रिभलुसनारि सुबुंफोरखौ दासिमबो जेलाव दोनबाय थानाया बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव, लाजिनांथाव। जों बिनि थाखायनो कोअर्डिनेशन कमिटि फर बड'लेण्ड कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ XNDP दिनै बेखौ बिनिफ्राय खावलायनो सानो। जेलाव थानाय गासैबो इनमेट्सफोरखौ जिहेतु एकर्डा जालांबाय पर्यायखौ बेलाव होनानै हगारनानै होनांगौ आरो बेखौ असम सरकारा भारत सरकारा बेखौ गोख्रैनो सिद्धान्त लानांगौ। नङाब्ला जेल सिङाव बेबादि बेमारनिफ्राय रावबो बारग'आ आरो बियो मोनसे दुखुनांथाव आरो गिलु बालु जाथाय होननानै आं सानो। मोनब्रैबो एनडिपि दोलोआ थांनाय 11 जुनाव जों मोनसे कोअर्डिनेशनखौ दाफुंनानै लानो हायो। दाफुंनानै लानायनि उननिफ्रायनो आसाम सरकारजों एनडिपिनि बिटिआर एकर्डआव थानाय क्ल'ज 9नि सोमोन्दै जों बारे जों सावरायनाय जाबाय आरो बे सावरायनायाव जोङो माखासे सिद्धान्त लानो हादों। बेनो जाबाय मा जोंहा एनडिपि फोरनि थाखाय एक्स ग्रेसिया मोननांगौ आरो मुंख्लंफोरनि थाखाय दिनै एक्स ग्रेसियाफ्रा दिनै मोननांगौ बेफोरखौ डिमान्ड खालामनाय जादों। आरोबाव जिहेतु जोङो हाथियारखौ लानानै सोमावसारग्रा मोनसे ग्रुपमोन, जोंनि केडार्सफोरनि मोदोमाव गोबां केसफ्रा नांनानै दङ। जोंजों लोगोसे सिभिलियान मानसिफोरनि पाब्लिकफोरहाबो दिनै केस दङ। बिनिखायनो बैफोर केसफोरखौ फारियै बोखारनो थाखाय आसाम सरकारजों सावरायनानै मोनसे सिद्धान्त लानो हादों आरो बे रायलायनायनि मोनसे फिथाइ महरै गोजौ लेभेलाव मोनसे स्टेन्डिं कमिटि आरो स्टेट लेभेलनि मोनसे कमिटिखौ दानानै लानो हाबाय आरो बे कमिटिनि दारै गासैबो कनसार्न कर्टफ्राव पिपि एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा दङ। दिनै बेखौ आसाम सरकारा इमिडियेट खालामनायनि खोथा होदों आरो इमिडियेटलि केसफोरखौ फारि बोखारनायनि खोथाफोरखौ दिनै
आसाम सरकारा दिनै गुरुत्थ' होनानै बेखौ खामानि मावदों खिन्थु दिनै बेफोर जि मोनसे आयेननि प्रक्रिया बेयो गोबाव जागोन बेबायदि समाव बेखौ नेबाय थायोब्ला दिनै जेल सिङाव थानाय जायफोर इनमेट्सफोर बिसोरखौ जों बेबायदि प्रक्रियाजों जुदि दिहुननानै लाबोनायनि खामानिखौ मावनो सानोबा बेयो जानाय नङा बेनिखायनो बिनि सिगां जाहाथे रावनिबो जिउआव खैफोद जाया जिहेथु मोनसे एकर्ड जाखांबाय बे पिस एकर्ड जानायनि उनाव जिहेतु पर्यायक्रमे जेलाव थानाय मानसिफोरखौ हगारनांगौ हगारनाया आसाम सरकार भारत सरकारनि खामानि बेखौ जोङो क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय जों बारे बारे बुंबाय थादों आरो बेबायदियै जोङो खामानिफोरखौ आवगायलांबाय थासिगोन।